गथना के तमखा घटनाखाय आं बेग दिन हर साबजान खोखलां थाखा गेट सेबायै मै हर एगारटा आं सुपुरान बेग नगन तंगां नाय थु ना फुङाय तिन बुजाबा बाइक सेगिरिया गेट सेबाय जाक इनके बाइट कोयता दिगिर को खोकजा कानानी नि बाइक इतलां मान ना कासे मान एकटा दुइटा दिगि इतलां खोनाय मा दङ अ ना फुङाय ना अंख फुङाय सिसाबा गेट सेब गेट खोल जा बाइक ना बाइक सेगिरिया इनके नि बाइट के तमा बाइट बाइक हिरो स्प्लेंडर इनके नि बाइट नंबर खाय बाइक नंबर खाय TR01 double A 6611 इनके नि के बनो कुनो संदेह हारो गा तंग बुइदा खो सन्देह करे सामनां सन्देह खायनाय सिगोक्लां नका इनके ताबु नों लुकुरं थानि तामनाय लोगों आं कबो आं बाइक जेखान जेबन गबन आं खुथि खायनाय इनके नि मुंखै तमखा आं नंखाय सचिन देबन मा पाराखै आंखै उदान फसरा PSK PSK लेफुङा अब सब डिवीजन अंडर मोहनपुर डाकलाय साब्बिसं मोहनपुर इनके नि कांटेक्ट नंबर खाय आं कन्टेक्ट नाम्बार खाय 98566632 इनके नि के तम खाय तंग आंखाय क मासा चाइ खाय दङ इनके आं सरबा हामया उस्तु रुं देखिन मया कसम दंसो आं जनान